खुलुमबाय बयनिसिमबो गुड इभिनिं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर एसे लेट जाबाय लेटलिबाबो आङो आपडेट्सखौहाय लानानै फैबाय लोगोफोर थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो मिथिखाबाय बयबो थ' गरम आपडेट्स फैगासिनो दङ जोंहा बेबायदिनो जोङो माखासे ट्रेडिंनि सायावहाय बेबायदि जोङो तदन्त जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बेवहाय खायफाया बेबायदिनो हमजाबाय बेबायदि ग्रेप्टार जाबाय आरो दासिमबो खायफाखौ बेबायदि नागिरनानै मोनाखै स' तदन्त बेबायदिनो सोलिगासिनो दङ थिग बेबायदिनो जोङो फैयै दा नैबे जोंहा YBY नि सायावबो ना थ' जोङो बेबायदि हमजानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो निस्सय बयबो मिथिखाबाय आङो बेबायदि नाम आरो बायदिसिना आङो लाबाय थानो गोसो गैथ'वा स' बयबो मिथिखागौ आरो नुगासिनोखा बर'फोरनि गेजेरावबो बेबायदिनो हमजाजेनबाय आरो ग्रेप्टार जाजेनबाय थ' बेवहाय जोङो आरो बेबायदिनो गोबां जोङो बेबायदि हमजागोनखौ आरो जोङो नुहुरनो मोन्दों थ' निस्सय जायफोरा बेबायदिनो गावनि बेबायदि रेफारेल ना थ' बे क'डआवहाय थ' बेबायदि लिंकफोर शेयार खालामनानै गोबां जइन खालामदोंमोन आरो बेबायदिनो खायफाया जरजबस्ति इनभेस्टबो खालामनो होदोंमोन जानांगौ थ' निस्सय जोंनो बेखौ समा खिन्थासिगोन थ' साबैसे बेबायदि ग्रेप्टार जागोन जोंनि बर'फोरनिफ्राय थ' बिनि गेजेरावहाय जोङो नुनो मोन्दों माखासे मानि गोबांथार बेबायदि एप्लिकेशन्सफोराहाय गोसारबाय थादोंमोन बेबायदि गोसारनायनि गेजेरजों दिनै गोबांफोरा जायफोरा सिगाङावहाय इनभेस्ट खालामदों आरो बेबायदिनो बिसोरो आर्निं खालामदोंमोन आरो जायफोरा बेबायदिनो डाउन लेभेलाव थादों थ' बेबायदिनो गोबांफोरा गोबां लस जादों नंगौ जोङो बयबो मिथिदों बै समावहाय जेब्लानाखि बेबायदि एप्सफोराहाय दिनै सोलिबाय थादोंमोन बै सोलिफुबाय थानाय समाव सोर साबैसे क्रिएटर्सफ्रा बेबायदि एप्सआ स्केमनो आरो बेबायदि एप्सआ फेक होननानै सोर साबैसेया बेबायदि भिडिअफोर हगारदोंमोन बा भिडिअफोर लाबोदोंमोन थ' जोङो बांसिनैहाय नुनो मोन्दोंमोन एप्सनि सायाव दिनै एप्सखौ बेबायदि फोसावनायनि सायावसो जोङो बांसिन जोङो भिडिअफोरखौ नुनो हादोंमोन उमुगा उमुग मोनबाय इमान उइड्रल इमान ना थ' बेबायदि मोननायखौसो जोङो बांसिन बेवहाय गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो जोङो बेवहाय लस जानायखौ जोङो नुनो मोनाखैमोन खारन बै समावहाय एप्सआ सोलिगासिनो दङमोन थ' बिनि सायावहाय बेबायदि गोबांथार भिडिअसफोर फैयोब्लाबो रावबो माने बेबायदि एप्लिकेशन्सखौहाय मोजाङै एक्सप्लेन खालामनानै बेबायदि बेन जागोन आरो बेयो स्केम जागोन होननानै भिडिअ लाबोदोंमोन जानांगौ खायफाफोराहाय बिनि गेजेराव गोबां खमफोरा बेबायदि बेन जागोन बा बियो स्केम जागोन होननानै बेबायदि माने भिडिअफोरखौहाय आरो बियो फेक होननानै खायफाफोरा निस्सय भिडिअ लाबोदोंमोन जानांगौ नाथाय गोबां खम जोङो बेबायदि खम भिडिअफोरखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय बांसिनै जोङो बे एप्सखौ फोसावनायनि सायावसो जोङो भिडिअसफोरखौहाय जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय जोङो बे साननैसोआवहाय बेबायदि स्केम जाबाय आरो हमजानायफोरखौ जोङो नुना मोननानै दिनै बांसिनै भिडिअसफोरा बेबायदि फैयाखै आरो जोङो बेबायदि गोमानायखौ जोङो नुनो मोन्दों ना थ' सोंलुआ बेसो जाहैबाय जे
जेब्लानाखि जोंनि आसाम बे आसामावहाय दिनै बेबायदि एप्लिकेशन्सआ फैनानै दिनै मास मोनसे नङा, मास मोननै नङा, बेबायदिनो मास मोनथाम, मास मोनब्रै बेबायदिसिम YBY दिनै एप्लिकेशना एथ'बां गोबाव दिनै सोलिनो माबोरै चान्स मोनखो? बिसो एसे माने गिदिर सोंलु जानानै फैदों। जेब्लानाखि एप्सआहाय लन्च जादोंमोन, बेबायदि 1 मास बा बेबायदि 1.5 मासनि गेजेरावहाय थाबैनो एप्लिकेशनहा मानो बेयो बन्द जायाखैमोन, बा मानो बेखौहाय एथ'बां भिडिअसफोर फैयोब्लाबो बे एप्सखौ मानो बेन खालामाखैमोन? बै समावनो मानो बेन खालामाखैमोन? बै समाव कि जाने एप्सआ जुदि थाबैनो बेन जालांनायमोनब्ला एथ'बां सुबुंनि गेजेराव दिनै गोसारनाय नङामोन, आरो बेबायदि भिडिअसफोर खालामनोबो बा फोसावनोबो सुबिदा बा चान्सफोरखौहाय मोननाय नङामोन। बियो गिदिर सोंलु जानानै फैदों। आरो दिनै थाबैनो बियो बेन जानाय लोगो लोगो ना, बा स्केम जानाय लोगो लोगो दिनै मानो डाइरेक्टलि बेबायदि बेवहाय एक्सना जाफैखो? बै समावनोथ' बेखौ माने बेन खालामनो हायोब्ला बेनिफ्राय गोबां सुबुंफोराहाय बासिनो हागौमोन ना, गोबां बेबायदि रांफोर लस जादों, बेबो सेभ जानानै थागौमोन। दिनै मानो एथ'बां 3 मास 4 माससिम बे एप्सआ गोसारनो माबोरै बेबायदि चान्स मोनखो? बिनि सिङाव माबाफोर बेबायदि रहस्य दङ नामा? जोङो एसे माने कुइसन जायो आरोना। नंगौ, दिनै जोङो जुदि बेखौ स्केमथार होननानै मिथिनायमोनब्ला, दिनै बेन जाथारगोन होननानै मिथिनायमोनब्ला, एथ'बां YBY नि सायाव बेबायदिनो अनलाइन ट्रेडिंनि सायावहाय दिनै बेबायदि पन्जि स्किमनि सायावहाय गोबांथार भिडिअ गोसारदोंमोनब्लाबो बै समावहाय मानो बेबायदि एक्सन खालामाखैमोन? आरो दिनै स्केम जानाय लोगो लोगोना बेवहाय जोङो थाबैनो बेबायदि एक्सन जानायखौ जों नुनो मोनदों। निस्सय नंगौ, जायफोराहाय दिनै गोरोन्थि खालामदों आरो गोरोन्थिखौ मावदों, दिनै जोङो फोसावनायखौ नुनो मोनखाबाय, मामायाहाय बेवहाय फोसावनानै होखाबाय। दिनै जोङो जायफोरा गोरोन्थिखौ मावदों, निस्सय ग्रेप्टारखौथ' आरो जाखानांगोन, आरो जायाब्लाबो खारग'नाय नङा। जायफोरा गोरोन्थि खालामदों बिसोरो ग्रेप्टारखौ जाखानांगोन। दिनै जोंबो मोनफा मोननैब्लाबो बेबायदिनो भिडिअसफोर जोङो दिनैहाय आपल'ड होदोंमोन। बिनि सायावहाय आरो जोङो बिनि एगेन्स्टआवबो बेबायदिनो भिडिअसफोर लाबोदोंमोन। बै समावहाय जोङो थिग खालामनो हायाखैमोन जे गोबांफोरा बेबायदि फैसाफोर मोनदोंमोन आरो बेबायदि आर्निंफोर खालामदोंमोन। आरो जोंनिल' नङा, जोङो गोबांथार जोङो भिडिअसफोर नुनो मोनदोंमोन। माखासे माने भिडिअसफोरा जोङो डिलाइट नुनो मोनबाय, आरो खायफानि भिडिअआ दासिमबो बेबायदि डिलाइट जानायखौ जोङो नुनो मोनाखै। एक्सुवेलि दिनैहाय बेबायदिनो टेलिग्रामनि गेजेरजों दिनै सोरबा सासेया बेबायदि शेयार खालामबाय, आरो सोरबा सासेया दिनै भिडिअस बानायबाय, आपल'ड खालामबाय, दिनै बेखौ नुनानै आरो गुबुन सासेया बानायबाय। बेबायदिनो गोबांफोरा बेबायदि गोसारहोबाय ना। गोसारनायनि उनाव दिनै मोनथिजोब्बाय। मिथिनायनि उनावहाय फाइनेलि बियो थाबैनो बेबायदि बेन जानो हमबाय। दा जोङो कुइसन जादों, साबैसे बर'निफ्राय बेबायदि इउटिउबार्सफोरा बा क्रिएटर्सफोरा दिनै बेबायदि फेसबुकनो आरो बायदिसिना इन्सटाग्राम बायदिसिना प्लेटफर्म, दिनै बेबायदिनो इउटिउबनि गेजेरजों
जायफ्रा फेसबुकनो बेफोरावहाय दिनै प्रमट खालामदों बा शेयार खालामदों, दिनै सोर साबैसेया ग्रेप्टार जागोन बा हमजागोन, दिनै जोंनो समा बेखौहाय खिन्थागोन आरो फोरमायगोन। साबैसेया बेवहाय ग्रेप्टार जामारगोन। बिदिब्ला लोगोफोर, जोङो बयबो मिथिखानो मोनबाय आरो बिनि सायावहाय गोबांथार बेबायदिनो भिडिअसफोर फैनायखौबो नुनो मोनबाय, जायफोरा YBYनि एगेन्स्टआवहाय भिडिअ बानायदोंमोन बिसोरनि थाखाय दा बाम्पार चान्स। बे चान्सआवनो भिडिअखौ भाइरेल खालामनो हायो आरो बेबायदिनो गोबां भिउसफोर बेवहाय काउन्ट खालामनो हायो आरोना। जायफोरा YBYनि एगेन्स्टआवहाय भिडिअ बानायबाय थादोंमोन, भिडिअखौ दा धाप धुप हगारनो हायो आरोना। मा बुंबावनो लोगोफोर, जियानो हक, मोनसे सोंलुआ बेसो जानानै थाबाय, YBYआ दिनै बेबायदि गोसारनो दिनै मानो एथबां बेबायदि चान्सखौ मोननाय? बेबायदि गोसारनो जुदि चान्स मोनामोनब्ला, थाबैनो जुदि बे 1.5 मास बा 1 मास बेबायदियावनो जुदि दिनै बेन जालांनायमोनब्ला, बेवहाय एथबां बेबायदि लस जानाय नङामोन आरोना। जियानो हक, जोंनो दा समाहाय खिन्थासिगोन सोर साबैसेया बेबायदि ग्रेप्टार जानांगोन बा दिनै दालि ओंख्रि मोनजागोन आरोना। नेनानै थानोसै आरो गोरोन्थि जादोंब्ला ना, बेवहायथ' आरो खारग'नाय नङा, बेबायदिनो जेलबो जानांखागोन, खारग'नाय नङा आरोना। बिदिब्ला लोगोफोर, आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दा गोबांफ्रा बेबायदिनो टेनसन्सआव थानो हागौ। टेनसना जाखागोन, खारन दिनै गोबांथारफोरहाबो बेबायदि लस जादों आरो खायफाया बेबायदि लाब जादों। नाथाय दा बिनि सायावहाय जोङो बेबायदि गुदुं ना, जोङो खालि आपडेट्सखौ जोङो फैनायखौ नुनो मोनदों आरो जोंनि गेजेरावथ' आरो मा बुंनो ना, खालि भिडिअसल'सो नांगौ। सोरबाया साननो हागौ गावखौल' माने बांसिन टेलेन्ट गोनां, बेबायदिबो साननो हागौ। दिनै जोंनि गेजेरावहाय ना, गोबांथार बेबायदि खालि माने टपिकल'सो मोननांगौ। टपिक फैयोब्लानो दिनैहाय बेबायदि भिडिअसफोरा फैयो आरोना। खालि भिडिअ नंगौबाबो नङाबाबो जोंनो टपिक नांगौ आरो भिडिअ नांगौ आरो भाइरेल खालामनांगौ। दिनै एसेल' सुबुं नङा, दिनै गोबां मानसिफोरानो ना, दिनै बे YBYआवहाय बेबायदि गोजावदों आरो दिनै गोजावनायनि गेजेराव आरोबाव बेबायदि गुदुं खौरांफोरा फैयोब्ला जोङो बांसिन आरो टेनसनाव जोङो गोलैयो। जियानो हक, नंनायनि नङैनि जोङो बे YBYखौनो नुगासिनो दङ। सोर साबैसेया ग्रेप्टार जामारो, जोङो बेवहाय समजों लोगोसे जोङो नुनो मोनसिगोन लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। जायफोरा ना YBYनि एगेन्स्टआवहाय भिडिअ बानायदोंमोन, थाब भिडिअ दा आपल'ड खालामनो हायो आरो भिउसफोर काउन्ट खालामबाय थानो हायो आरोना। जियानो हक, आङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन। जुदि गोरोन्थिफोर बाथ्रा आङो बेवहाय बुंदोंब्ला, नोंथांमोना निस्सय खेमा होगोन आरो आसा खालामबाय। आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन, बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय। गोजोन्थों, बाय।